ओमफ्राय आंनि ड्रेसजों एसे मेटचिं जालायबावदों माथो। जाबो थांखो नोंलाय? हेलो एवरीवन, वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल। आंनि चेनेलाव आं बयखौबो बरायहरबाय लोगोफोर। ओमफ्राय जोङो दायो एसे गामिथिं ओंखारलांनो नागिरदों। थुदो बिदिब्ला जोंजों लोगोसे। नै जोंहा दायो नाफाम देगासिनो थास' होनानै। थास'जों मालाया नाफाम देगासिनो फाननो। नै 15 आगस्टनि थाखाय फिरफिला लगायखाबाय गारियाव जोंना मिस्टारा। लामायावबो होना दोनखाबाय आंना फिसालायाथ' जि खुसि नै। लामायावबो लगायना दोनखाबाय नै इन्डिया फ्लेगखौ। बयनिसिमबो हेपि इन्डिपेन्डेन्स डे लोगोफोर। नै लामायावबो होना दोनखाबाय। नोंस्राबो होबाय ने दे? होबाय ना? मालाय न'खर न'खर बयहाबो होजोब्बाय इन्डिया फ्लेगखौ। इन्डियान फ्लेगखौ बयबो न'खर न'खर होजोबखाबाय दायो नै थुनानै होजोब्बाय। बेनो बावदों, लाबोफानो बावदों र' लायफिननि। नै जोंहा दायो 15 आगस्टनि थाखाय नै बेखौ बायना लाखानोसै। फिसालाया बिगासिनो। ओमफ्राय आंनि ड्रेसजों एसे मेटचिं जालायबावदों माथो। ने दिनिला थांगोन बेसेबांनो? मोननैखौनो लादो। मोननै गाहाम नांगौ मानो? मोननै बिदों नै मोननै नांगौ। मोननै लाखादो मोनसेयाव 10 थाखाल'। हारसिङै ओंखायनो जोङो मोननै लाबाय दायो। बयनिसिमबो हेपि इन्डिपेन्डेन्स डे लोगोफोर। जोङो दसे ओरैनो बाबामोनाव बेरायना फैनोसै। खाथियावनोखा नालाय गामि दरनै बारबानो मोनो। ओंखायनो दायो दसे थांना फैनोसै जोङो बाबामोननि न'आव। ओरैनो थास्लायस्लाय दसे बेरायना फैनायालाय माथो जानो ने लोगोफोर। मानोबा देग्लायनि 15 आगस्टखौ बिराद इन्टारेस्ट मोनदों आङो। बिराद खुसि मोनदों आरो गोसोआ। जोंनिथिं गासिबो बेबायदि न'खर न'खर लामा लामा सिथाबजोब्बाय आरो न'आव दायो। गरम। बाबामोनाव थांनो नागिरदों दसे। बाबामोनाव दसे बेरायहैनोसै। बाबायानो जाबाय नैबे गामि खाथियावनोखा। फैबाय जोङो दायो बाबामोनाव। फंबाय नैबे आंनि आगै नैबेयो जोंहानि फंबाय आरो। जों मालाय माइ फोरानदोंमोन। मा रायज्लायाबो, रायज्लायनो रोङा। माइ थिखोगासिनो दं मालाय नै। जाबाय जोंहानि फंबायनि हिन्जाव। लाजिनो नै नुजाथ'लानो। ओमफ्राय नैबे आनै आरो जोंहानि बाबामोननि न' खाथिनि। जोंनाथ' आइया गैला, गोबाव जाबाय गोमानाया। बिफाल'सै। ओमफ्राय दा फंबाय दङ। ओमफ्राय फंबायनि हिन्जाव दं आरो। जि मोजां मोजां बिबार गायदों मालायनो जोंहानि आगैमोना। जि गावदाव गावदावखा। पुर्निमा नैबेखौ फुलि लांसै दै। मोजांथार माथो नैबेखौ बिराद मोजां मोनदों आं। अबेदिखौ गायनांगौ? हा? दालाय?
न'आव गायहैनो थाखाय नैबेखौ फुलि लानोसै बिराद मोजां मोनदों आङो नैबेखौ दालायानो थाङोनो बियो रोदा गोनां गोजाखा दालायानो ओंखायनो थाङो बियो मोनबेसे लानांगोन मोनबेसे थांलाबायो दा बिदि फुला गायना दोननांगौ आरो बेलाय माथो फुल नैबे माबा बाराखै बियो बिदियालाय दालायानो थाङो ने लानांसिगोन लानोसै बेखौ मोजां मोनथारदों आङो खानायाव थुना लानोसै एसे लानोसै मामा लानोसै बेखौ बेयाव बिबार गैयि दालायासो माबायो मालाय आगैमोना फुलजोंनो बुंफबजोबनाय नै जि मोजां मोजां फुल गायनानै दोनदों आंबो न'आव फैया बिराद गोबाव जाबायमोन ओमफ्राय दिनैसो बेसेबा गोबावजों फैबाय ओमफ्राय जि मोजां मोजां फुल नुफैदों ओमफ्राय बिराद मोजां मोनदों आरो गोसोआ जोङो दायो एसे फुलिबो लाबाय न'आव गायहैनो थाखाय आगैया जोंनो साहा फुदुंदों दिनै बेसेबा गोबावजों दिनैसो फैबाय जोङो ओमफ्राय बिराद गोथाव साहा फुदुंदों मालाय लोंलांसै गाइखेर साहाखौ थ' लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय ओमफ्राय दायो आंहा साहा लोंनो नागिरबाय ओमफ्राय बेलासिबो जाबाय नालाय ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालामना हो जायफोरा दासिमबो साबस्क्राइब खालामाखै आंनि चेनेलखौ ओमफ्राय कमेन्ट खालामनो दाबाव बिदिब्ला भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय गुड इभिनिं